खुलुमबाय सनाफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै आं दिनैहाय जानायनि भिडिअसो लाबोदों सनाफोर। नै दालि ओंख्रि, गंगार लाफाजों ना, नै फान्थाव एवनाय सनाफोर नोंथांमोननि सेराव नै आं दा जानानै दिन्थिलांनोसै, नायलांबाय थादो सनाफोर। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसन दंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होलांदो। नै आं दा जाबाय थानोसै। नै गंगार लाफाजों नाजोंसो संदोंमोन आङो सनाफोर। जोंना गुमैया फुङावनो ना हमनानै लायदों। दिनैहाय आङो दा न'नि गंगार लाफाखौनो खानानै संबाय आरो सनाफोर। नै आं दा जागासिनो जानोसै। टेस्टि जादों नै। खैबोद मोजाङानो मोनजादों आरो। गोखैयाबो बांद्रायाखै आरो। नाजों गोखैजों ग्रोब मिलायदों। गंगार लाफायाथ' ग्लेबसो जाखायो नालाय गोथावानो मोनजादों। फानलुआ ओरैबायदि ज्रोम जादों।
लोगोफोर नै जाखांलायबाय सनाफोर आंनि जानायनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय आरो नेक्स्ट लोगो मोनफिनगोन।